गुवाहाटीनि मास्क'याव थानाय प्रागज्योति ITS सेन्टाराव मोनसे गेदेरथार बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि आखाइजों बेखेवबाय BTRनि कम्युनिटि भिजन डकुमेन्टखौ। मख'नो गोनांदि प्रमद बर'नि दैदेननाय BTR खुंथाया BTR हालामाव गोजोन थासारिखौ गोजोरथि खालामनायनि थांखिजों मोनसे गिदिर बिथांखि बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव लानाय बे हाबाफारिनि थांखिया गासै ओनसोलाव खौसेयै जौगानाय खौसेथि आरो गोहो होनायखौ बांहोनाय। BTR कम्युनिटि भिजन डकुमेन्टआव BTR हालामनि मोन 24 हारि माहारिफोरनि जेंना जेंगोना बायदिनि मख'नाय थांखिफोर, गाहाय हाबाफारिफोर आरो इयुननि हाबाफारिफोरनि सायाव गुवारै फोरमायथि होनाय जागोन, जायखौ ओनसोलनि जौगानाय आरो दावगानायखौ दैदेननो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। BTCनि INPR बिफाननि फुंखाफोरा बुंथिदों दि बे भिजन डकुमेन्टआ बर', गार', राभा, हाजं, मदाहि कसारी, बर्मन मुंडाई, बर्मन कसारी, नाथ योगी, सूत्रधर, केवट, गौरिया, कलिता, हिन्दीवासी, गोरखा, सरनिया कसारी, कच राजबंशी, मुस्लिम, आदिवासी, सान्थाल, कुरुक, मुंडा, उरिया, देसी, जलहा, बाङालि बायदि एससी हारिफोरनि लुबैनाय आरो सोलोआरि थांखिफोरखौ दिन्थिगोन। बे हाबाफारियाव रायजो बेंगिरिजों लोगोसे BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, रायजोनि केबिनेट मन्थ्रिफोर फारियै अशोक सिंघल, अतुल बरा, रनज पेगु, रन्जित कुमार दास, उर्खाव गोरा ब्रह्म, लोकसभानि MP दिलीप शइकिया, जयन्त बसुमतारी, BTC आयेन आफादनि बुंथिगिरि खाथेराम बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारीमोनजों लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव BTR ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारिनि बागै गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां गोनां बाथ्राफोर बुंथिदों। फैगौ समाव आबुङै मिथिना लागोन। कम्युनिटि भिजन डकुमेन्ट्स मा थांखि लानानै नोंथांमोना बे भिजन डकुमेन्ट्स दिनै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट जोङो बेवहाय फोसावदों आरो बेखेवदों। दा बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंजों लोगोसे माखासे माहारिया रायजो जायो, बिथांमोनाबो जौगानो लुबैयो, बिथांमोनाबो रैखाथि लुबैयो, बिथांमोनाबो गोजोनखौ लुबैयो। नाथाय गोबां समाव खामानि मावनो थाखाय बबे लामाजों आगान सुरगोन बेखौ मालाबा बिथांमोना सोरबा सानस्लाब हाया जायो आरो सोरबा गुबुन दिंग्राय बिन्दोआव सफैनो गोनां जायो। दा नंखायनो बिथांमोननि सम होनाय मेम'रेन्डाम, बिथांमोना सम होनाय माखासे आर'जलाइ आरो माखासे बिथांमोननि मेडियायाव ओंखारनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेवहाय भिजन डकुमेन्टखौ बानायदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गोबां ग्रुप्सफोरखौ, फकास ग्रुपफोरखौ लोगो हमनानै आइजोफोर, फरायसाफोर, आबादारिफोर लोगो हमनानै सावरायनाय जादों जे बे माहारिया मा हास्थायदों, मा लुबैदों, मा जेंना दङ। दा बेफोरखौनो लानानै भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों। जों बर' माहारिया जेरै मोनसे गेरेमसा हारि जानो लुबैयो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांदो, जोंनो मोनसे नोजोर होलांदो, बे जाबाय बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जानांगौ। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, जोंनि हारिमु, जोंनि गुबुन बिथिंफोरखौ जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावदों। थिग बेबायदिनो गुबुन हारिफ्राबो जाहाथे जौगालांनो हायो, जेखौ बड'फाया बुंदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ। आरो दा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बुंदों जे विकसित भारत जानांगौ आरो लोगोसे भारतआव सबके साथ सबके बिकास, बयजोंबो लोगोआव लानानै आवगायलांनांगौ। बे गासैबो बाथ्राफोरा दिनै मोनसे बिन्दोआव गोरोबफैदों। नंखायनो बड'फानि थांखिजों जोंनि माहारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय माहारिफ्रा जाहाथे एना एनि जाया, जोंखौबो सुथुर लाया आरो इयुनाव जोंनि माखासे थांखिफोरखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होयो। दा नंखायनो जों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय भिजन डकुमेन्ट बानायदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद होनानै जोंनि आल्टिमेट गल, जोबथारनाय थांखियाव जाहाथे जों सहैनो हायो, बेसिम जोङो आवगायलांगोन। थाखानाय जिथु बर'नि हाबाफारिया सोलिगासिनो दं, दा बिनि गेजेरावबो जे मोन 25निबो बांसिन जे नोंथांमोना बे हारिसाफोरनो दिनै जेबो जेंना नुजानाय नङा। मानोना बेवहाय बिथांमोना गावसोरनि साननाय हनायखौसो बुंदों आरो बे भिजन डकुमेन्टआव बिथांमोननि साननाय हनायखौसो जोङो लिरनानै फोरमायदों। जोंनि गभर्नमेन्टनि जि थांखि बेखौ जोङो मार्च दानाव जोङो फोसावगोन। जोंनि गभर्नमेन्टनि जि भिजन डकुमेन्ट बेखौ मार्च दानाव फोसावगोन। आरो जेब्ला मोनसे हारिया गावनि गांनाय उखैनायखौ मोना, गावनि बायदिसिना जेंनाफोराव थाबाय थानो गोनां जायो, बे हारिया गुबुननि फारसे एसे गाज्रि नोजोरजों
नायो एबा गुबुननि सायाव हिंसा जायो दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे गुबुन हारिफ्रा जोंनि फारसे हिंसा जाया जोंनि फारसे गाज्रि साननाय फैया जोंनि हारिनि फारसे बिथांमोननि जि आगोलनि समफ्राव गाज्रि नोजोरमोन बे जाहाथे जोबलाङो आरो उननि समाव जोंनि जायखिजाया मोजां खामानिखौनो बिथांमोना मदद होनो हायो बेबायदि मोनसे थासारि दानानो नैबे भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों गोबांथार हारि माहारि जोंखौ बाख्नायदों आरो बिनि गेजेरावनो दिनैनि बे जौसाङाव दरं अदालगुरि जिल्लाया नोंथांखौ इयुननि जे माहारियारि दैदेनगिरि होननानै बिथाङा बाख्नायसोदों मा बुंनो आं बिथांमोनखौ साबायखर बावो बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ बुजि मोनदों आरो बुजियो आरो नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय खामानि मावनायाव बिथांमोना बयबो मदद होगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो इयुननि समाव आं निस्सय मिजिंथिगोन जे बड'लेण्डखौ जायानो दैदेना मानो बेबायदि माखासे जोबोद मेलेम गोनां माखासे इन्टेलेक्सुयेल थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनलांबाय थागोन आरो बिथांमोननि सायावबो बिथांमोननि थाखायबो आङो गाहाम हामलायनायखौ बावहरो आरो साबायखरखौ बावो जेंनानि गेजेराव माखासे जेंनाया नेशनेल रायजो मा होनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन बिथांमोना माला मावगोन बे जेंनाफोरनि सुस्रांनाया रायजो सरकारनि सायाव सोनारगोन बिथांमोना माला मावगोन माखासे जेंना दङ जेखौ जों काउन्सिला मावना होनो हायो आरो मावनोबो गोनां जिहेतु बे ओनसोलनि बिथांमोना नोगोरारि हिसाबै दा नंखायनो जों बेखौ बाहागो रानगोन जे जेखौ काउन्सिला मावनांगौ लामा जाम्फै दालां माबा माबि बेफोरखौ जों मावगोन बिथांमोननि फरायसालि बानायनाय मा बानायनाय नाथाय संबिधाननि जि माखासे मोनथायफोरनि बाथ्रा बुंदों एबा गिदिर गिदिर बाथ्रा बेखौ बिथांमोना मा होनो बेखौ केन्द्र सरकार आरो रायजो सरकारजों आगोलाव जेरै सावरायदों आगोलाव जेरै एंगेजमेन्ट जादों बेबायदिनो बिथांमोना मावलांबाय थानांगोन माखासे सुबुंफ्रा नैरोजा नैजियाव जिहेतु बिसायख'थि दं बेखौ लोब्बा लानानै बे हाबाफारि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ बिसोरनि जि भिजन डकुमेन्ट मा होनो भिजन बिसोरनि जि नोजोर बिसोरनि जि थांखि बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों जिहेतु गोदान बोसोर फैगासिनो दं गोदान